Hello friends, bye Bodo info YouTube channel आरोबाव गोदान साख्रि दि कनस्टेबल SSC दा फाइनाली एप्लाइ डेट ओंखारबाय दा माब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोन थाखाय लेटेस्ट आपडेट लाना फैदों दा बेखायनो जाय नोंथांमोना Bodo info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा नोंथांमोना हौवासाफोर हिनजावसाफोर बेयाव एलिजिबल जानाय लोगो एप्लाइ खालामदो दा गासैबो डेट ओंखारखाबाय दा बेयाव बबेयाव होदों जों डिटेल्सखौ नायगोन बिनि सिगां नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला हानाय एसेबां साबस्क्राइब खालाम शेयार खालाम जाहाथे बयबो मिन्थिगौ दा थांनाय बारनि जिदि कनस्टेबलनि फिजिकल टेस्टआबो जाथारसिगोन आरो बिनि काटअफखौ जों कभार खालामगोन बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायनो हागोन दा जाय नोंथांमोना थांनाय बाराव क्वालिफाइड जाबाय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय फिजिकल टेस्टआ मोजां होदो आरो बे फिजिकल टेस्टआ नोंथांमोननिया आगस्टनि गेजेर सप्तानिफ्राय जानायनि चान्सआ दङ आरो लोगोसे सेप्तेम्बरसिम नोंथांमोना फिजिकल टेस्टखौ होनो मोनगोन दा एसे लेट जानायनि जाहोना जाबाय माखासे स्टेटआव ओरैबायदि प्रब्लेम जादोंमोन जेरै मणिपुराव स' मणिपुराव दासिमबो क्लियार जायाखै दासिमहालागै नटिसआ फैगासिनो दङ बेयाव नोंथांमोना बिथांमोननि रिजाल्टआ लासै फैगासिनो दङ बेखायनो नेनानै खनसेनो फिजिकल टेस्टखौ कम्बाइन खालामो नालाय बेखायनो नोंथांमोना दसे नेथ'बावनांसिगोन आरो थाबैनो SSCआ गोदान अफिसियेल नटिस होसिगोन दा जायखिजाया गेजेर सप्ता लास्ट सप्तानिफ्राय फिजिकल टेस्टआ जाखासिगोन नोंथांमोननि जि कनस्टेबल अके आरो बे जोबनाय लोगो नोंथांमोननि गोदान एप्लाइ जागोन आरो बे गोदान एप्लाइनि डेट ओंखारखाबाय स' बिनिफ्राय काटअफआ देग्लाय एसे गोजौ थांदों मानोना पस्टआ जुदि बाराबाबो अके दा जोंनि पस्टआ जोंहा टटेल 46,000 बारा दंमोन ना अब्लाबो माने काटअफआ 65 गाहाम थांदों फिजिकल टेस्टआव लिंहरनायानो स' फिजिकल टेस्टआव नोंथांमोना मिनिमाम काटअफ मोनदोंबाबो स' नोंथांमोना थांबानो जाबाय जेराव पस्टआ 46,000 दङ ना स' बेयाव खायसे मोजां नाम्बार मोननायफ्राबो फिजिकेलाव डिसक्वालिफाइड जायो बेखायनो नैबे 46,000आव नोंथांमोना चान्सखौ लाबानो जाबाय एन्ड नेक्स्टआव आरोबाव गोदान साख्रि फैगोन जुदि नोंथांमोना देग्लाय थालाङोबा स' नेक्स्ट लेभेलाव ट्राइ खालामनांगोन मानोना डेट ओंखारखाबाय दा बे डेटखौ जों नायनोसै दा नोंथांमोना जायफ्रा SSCआव टार्गेट दङ नायदो बेनो जाबाय डेट ओंखारखाबाय आरो जाय नोंथांमोना नेगासिनो दङ बेनो जाबाय 27 आगस्ट जानाय लोगो नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन स' आं बेखौ एसे क्रप खालामबाय बाट बेनि अफिसियेल डेटआ 27 आगस्ट जानाय लोगो नोंथांमोना 2024-25नि मोनसे गोदान जि कनस्टेबल जेराव 50,000नि खाथियाव भेकेन्सि थानायनि चान्सेस दङ दा बाथ्रा जाबाय मानो 50,000 होनोबा स' गोदान सरकार दाबाय नालाय हमना ला BJP सरकारा फिन खनसेबाव सरकार दाबावबाय अब्ला बिथांमोना गोबांथार साख्रि होनो थांखि लागासिनो दङ अब्ला नोंथांमोननि जि कनस्टेबलाव गैयाब्लाबो 50,000नि खाथियाव नेक्स्टआव भेकेन्सिया थागोन अके दा बेनो जाबाय नोंथांमोननि जि कनस्टेबल आपकामिं स' बेयाव मिनिमाम 10 पास जानाय लोगो हागोन रिसेन्टलि 10 पास जादोंबा हाबाय नाथाय बैसोआ नोंथांमोना गोरोबनांगन स' बैसोआ मिनिमाम नोंथांमोननिया फंबायमोनना एबा नोंथांमोननि बिनानावमोनना 18 इयार्स आरो लोगोसे मेक्सिमाम 28 इयार्ससिम SSC जिडिआव STफ्रा हागोन स' बेखायनो अफिसियेल नटिसखौ नेदो लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन 27 आगस्टआव एक्टिभ जागोन आरो देग्लाय 46,000 साख्रि मोनगोन अब्ला नेक्स्ट लेभेलाव काटअफआ एसेबांबो गोजौ थांनाय नङा नोंथांमोना माने गोबांथार साख्रि जयनिं जागासिनो दं नालाय बेखायनो नेक्स्ट लेभेलाव आरोबाव चान्सखौ नोंथांमोना मोनफिनगोन दा बेनो जाबाय नोंथांमोननिया दा नोंथांमोना एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो आं नोंथांमोना लाबोगोन एन्ड लोगोफोर नोंथांमोननि एग्जामा बेबादिनो लास्ट एन्डिं इयार एबा जानुवारि फेब्रुवारियाव SSC जिडिआ बे एग्जाम जागोन स' बेनोमोन नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट